सान हरफ्लाङो बै बिरहांनाय सिखिरिखौ मेगननि हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो। एक्चुअली लोगोफोर, दिनैनि भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। स' लोगोफोर, दिनै आं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदोंलै। बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ एमबि प्रेजेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे एमबि प्रेजेन्ट चेनेला मोजां मिउजिक भिडिअ एलबाम्सफोरखौ लाबोबाय थायो दे। नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैनो हागोन। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सिखिरि दे लोगोफोर। स' नोंथांमोन, बे सिखिरि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना जुदि दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव टेग खालामना दोननाय जाबाय। स' नोंथांमोन, दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। स' नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों हास्ताइशा बसुमतारी आरो रिया बर' दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड कनसेप्टआ सोरनि होननानै बुङोब्ला मिथुन राज बर'नि दे लोगोफोर। आरो बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टुनखौ सोर खालामदों होनोबा आलपिन स्टोन दे लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जिमान नार्जारी। मेकआपखौ खालामदों हास्ताइशा बसुमतारी दे लोगोफोर। स' नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि बागै एसेयानोसै। भिडिअखौ जुदि अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। गोजोन्थों।